बै दै थारजोंसो गफायगोन फैनाया दै थार जायोब्लासो माबा गफायगोन आरो ना 48 घन्टायाव गफायो बिदैनिफ्राय 48 आवार्सआव बेनिफ्राय 48 आवर ओमफ्राय नेक्स्ट 12 माने 24 आवार्सनि गेजेराव बेनि टटेल माने 48 प्लास बेसेबां जागोन 36 आवाराव माने पन्स हिसाबै फानजायो बिदैनिफ्राय दा बेखौ जेनेबा हमना ला नोङो मोनसे माबायावसो लानांगोन बेखौ जेनेबा दैयाव हरो सिगां सुनायाव माने दै गैयाबासिनो सुगोन माने बिदै बादिसो जों डाउन माने जों एम्बौनि बिदैखौ नुवाखै होनबा मालखा एम्बौनि बिदि नुगोन आरो ओरै जायखिजाया एसे नुयो हानखांनानै नुयो माने फिसा बेखौ माबानानै लिटार हिसाबावसो फानो बेखौ दैजों नाजों बेसेबां जायो ओरैनो 1 लिटाराव 8 कुइन्टेल माल ओंखारो मोजाङै जुदि नोङो जों बानायखांबाय खनसे 1 लिटार माबायाव नोङो थान हिसाबै फानब्लाथाय 4 कुइन्टेल जागोन बेनिफ्राय आरो जुदि पुवान हिसाबै फानब्लाथाय नोङो 8 कुइन्टेल मोनो आरो 8 कुइन्टेल 1 लिटाराव बेनिफ्राय दा बै नाखौथ' एसे सिनायनांबाय नङा होमबा सिनायो खायसे जेनेबा जो जोला बेखौथ' मोजां जो जोलाखौ सिनायनांगौ जो जोलाखौ माने खोमाया जाय नानि खोमानि बारजाया एसे गोब्रा जायो गोब्राया जोला ओमफ्राय सिलबाथाय जो खोमायाव दांनानै सिनायो नाखौ खोमा माने गाङाव बारजायाव खोमानि बारजा थायोना नानाव बेयाव सिनायो नोंथांनिफ्राय बे बाथ्राखौ मिथिबाय जे नोंथांमोनाबो मिथिगौ नैबे बारजा बे मा होनना बुङो बेखौ खोमा नङा होमबा नानि खोमा बेवहाय नायनानै बिथांमोना सिनायो थ' बेवहाय नोंथाङा फुख्रियाव जाखिनि ना होयो दा ना होखांनायनि उनाव जे एनुवेल हिसाबाव ओरैनो बेनि रेभिनिउआ बेसेबांसो इनकाम बेवहाय सर्स खालामनो हायो जोङो इयारलि आंना 2 बिगा फुख्रियाव आं 50,000 खरसा खालामो ओमफ्राय इयारलि फानो आङो 1.5 लाखनि नै दा बैसागोनिफ्राय लानानै फैगौ बैसागोहालागै बेयाव माने 1 लाखआ मोजाङैनो फैयो आरो माने इयारलियाव 50,000 खरसा जायो इनभेस्ट खालामो दाना साना गासैबो बायनानै नङा होमबा ओमफ्राय आं बै माबाखौ सोंनो लुबैदों नोंथांनाव जे बेवहाय दानानि बाथ्रा बुंदों नङा होमबा जे बेयाव मा होनाय जायो मा दानाया जोङो हमना ला ग्रास काटनि थाखायथ' नोङो माने गांसो होनांगोन गांसोनि थाखाय नोङो ओरैनोथ' थालिन बिलाइखौनो होयो बांसिनानो खिन्थु थालिनखौथ' एसेबां मोनजोबा बिनि थाखाय जों गांसो हिसाबै आबाद मावजायो गांसो आबादबो मावजायो नोङो गांसो आबाद मावोब्लाथाय नोंना गांसोल' जाबाय बेबायदिनो जुदि माखय आबाद मावोब्लाथाय नोंना माखयनि बेगराबो नायाबोनो जाखायो बेगरखौबो बिदिनो लोगोसे बिलाइखौ नोङो नानो ग्रास काट नानो होनो हाबाय बेनिफ्राय हमना ला गांसो होनांगोन ओमफ्राय बेलेग नानि थाखाय जोङो गोजां बोथोराव जोङो सापरखौ बायनानै होयो नों जुदि जुखाम आबादखौ मावखादोंब्लाथाय जुखामा नों निजिनो सौना लाबोनानै निजिनो होनो हाबाय नों होमबाना बायनांगौ गैला बिदिनो एसे खम खरसायाव जायो निजे आबाद मावखाब्लाथाय माने जुखाम आबाद मावखायोब्लाथाय नोंना माने गोजां बोथोराव नों माने ना आदार बायनायनि मुङाव खरसा खालामनांगौ गैला नोंनाव नों निजिनावनो थाखाबाय ओमफ्राय आरो जोंथ' आरो बेसरखौ एसेबां मावनाय जाया नालाय बेसरनि माने कयलनि गोनांथि जायो नालाय कयलखिनिखौ बायनो हाबाय नों जेथो मासनिफ्राय कयल नांगौ जायो जेथो मासनिफ्राय जों कयलखौ बायनो हागोन खिन्थु ओइ गोजां बोथोर सिजोनाव नोंना जुदि माखया थाखायोब्लाथाय न'आव मावखानाय सौनानै नों नानो होनो हायो होमबाना जों सापर बायनांला दा बै खरसे बा 1 बिगासो फुख्रियाव बेसेबांसो आदार दाना होनाय जायो बा माबायाव बेसेबां टार्म्सआव माने फुङाव खनसे बा बेलासि माबे टार्म्सआव होनाय जायो माबाखौ नोङो ग्रास काटनो आदारखौथ' आरो नों सायावनो थाखानाय नालाय जानाय जोबनाय जोबिखौ नुखागोन खिन्थु रौ मिरगा बा बेलेग नानि थाखाय जायफोर सिङाव जाग्रा आदार जाग्रा नानि थाखाय बेनि थाखाय नों सानसेयाव खनसे होबानो जायो सानसेयाव खनसे होबानो जायो जिखुनु टाइमाव हमना ला नों फुङाव टाइम मोनबाय फुङावनो होबाय बेलासियाव टाइम मोनबाय बेलासियावनो होबाय
माने जायखिजाया सानसेयाव खनसे बेसेबां अनुमाननिसो नोंथाङा दानाखौ होनाय जायो 5 केजि होयो दा 2 बिगा हायाव 5 केजि नाया जेसेबां थायो एसेबांनो होनांगोनथ' माने 2 बिगा हायाव माने 5 किल' जों सापर 5 किल' होयो दा बेनिफ्राय बेजों लोगोसे माबाफोर होबावो बेजों जेबो होनाङा दा बेनिफ्राय ग्रासकाटनि थाखायथ' आलादा थाखाबाय ओमफ्राय गुबुन नाफोरनि थाखाय जों सापर होबाय 5 केजि 5 किल' होयो दा ओरैनो 5 किल' जुदि 1 किल' सापरनि दामा ओरैनो मेक्सिमाम बेसेबांसो दा 24 टाका अब्ला 5 किल' बेसेबां थाङो नोंथांनाव 5 किल' हिसाबाव जुदि नोजोर होयोब्ला 100 ना 100 खालामो दा बेवहाय सानसेयाव माने 100 टाकानि आदार 1 बिगायाव बा 2 बिगायाव 100 टाका दा हिसाबाव जुदि बोसोराव जुदि नायोब्ला नोंथांनाव बेसेबांसो थांगोन बायदि 3,000 माने 3,065 650 100 टाका खरै 100 टाका खरै जाबाय 365 दिनाव 36,500 बे हिसाबाव नोंथांनाव एनुवेल हिसाबाव बेखिनिया थांगोन आरो दा बे आदारजों लोगोसे दानाजों लोगोसे माबाफोर भिटामिन होनो गोनां जायो नामा भिटामिना होयोब्लाथ' दङ खिन्थु दा सापरावनो भिटामिना थाखायो नालाय जों होआ जों बेखौ माने दा जों वेस्ट बेंगलनि नायाव बिसोरो बेफोर गासै भिटामिन माबा माबिखौ बाहायजोबो जों खिन्थु बेबायदि फुख्रि बानायनांगौब्लाथाय गोबां हानांगौ बेबायदि भिटामिन होनायनि फुख्रिनि माबाया 4 फुटल' जानांगोन गोथौथिया आं माबाखांबाय लेखायाव फरायखांबाय आरो माबानि बाङालि लेखा मासेर बेबसाय होननाय लेखा दङ बाङालिनि बे लेखाखौ फरायखांबाय बेयाव माने बे सानफ्रोमबो चेन्ज खालामबाय थानांगोन दैखौ नाखौनो दैयाबो माने गोदान होबाय थानांगोन माने खरसे फुख्रिनिफ्राय खरसे माने दैया थारानो बोहैबाय थानांगौ बिसोरनिया नाखौबो बे खरसेनिफ्राय बै खरसेनिफ्राय बै खरसे माने 9टा 10टा फुख्रि सासे मालिकनियानो जागोन बेनि नाखौ बैयाव माने लांस्लायबाय थानांगौ सोलायबाय थानांगोन बोसोरसेयाव बिसोरनिया रौ मिरगायानो केजिसे जायो सेरसे जायो खिन्थु बेयाव मेडिसिनखौ होजोबो पुरा मेडिसिनखौ होजोबो खिन्थु दैयाबो बिसोरनिया 4 फुटल' दा नोंथांनाव मिथिनो लुबैदों जिहेतु नायाव नोंथाङा गोबाव खामानि मावबाय दा बे हिसाबाव ओइ जाय नाफोरखौ जोङो सालानि मोननाय जायो मा होनना बुङो बेखौ रौ नङा रौआबो दङ माबा अनगायै बै रुपसान्दा दा बेखौ जों नोंथांमोननि फुख्रियाव फेरगोन ना फेराखै आरो फिसियोब्ला माबायदि जागोन फिसियो माने दा जोङो रुपसान्दाखौ फिसियोब्लाथाय बेखौ एक्सट्रा फुख्रियाव फिसिनांगोन एक्सट्रा जेरै जों चाइनिस मागुरखौ एक्सट्रा फुख्रियाव फिसियो बेबायदिनो रुपसान्दानि माबायाबो एक्सट्रा बियो ना जायोना बे ना जायो बे नाबो जायो खिन्थु ना फिसा जायो बेनिफ्राय ना फिसा माने सब नाखौनो जायो रुपसान्दाया नों गावनिख्रुइ उन्दैसिन माने गेदेरखौबो जायो रुपसान्दा नानि ना होसोनायखौ नोंसोरो फुख्रियाव जायनो फुख्रियाव ना रुपसान्दा ना दं बेयाव नाय बेबायदि दा जेरै जों गोजोनै जनानै रायज्लायबाय दं बेबायदिनो गोजोनै जनानै नायबाय थासं बिसोरनि ना होसोनायनि मडेला जाहैबाय जों माबाखौ नुवाखै होनबा थिरखौ नुवाखै होनबा थिर बायदि ओरैसो गेजेरखै ओरै गोलाव सिगांखै गुवार ओरै फारि लाना होसोगोन गेजेरखै जाय हाबदो बे नाया बासायखाया गोबां जेराव नोङो 50टानि सायाव दङ जाय फुख्रियाव बे नायाव बे फुख्रियाव नों नाय नाखौ माबायदि होसोनानै जायो बिसोरो माने बिसोरनि बे टेकनिक आरो अब्ला नोंथाङा बेखौ कर्सखौ मिथिगौ बेखौ माने एक्सट्रायै फिसिनांगौ दा नोंथाङा बेखौ प्लेनिं खालामदों नामा फिसिनाय प्लेनिंखौ दा फुख्रिनि सुबिदाखौ मोनथ'वाखै मोनबा बानायगोन बेखौ लाब दङ बेयाव बे नाया माने खालि नाल' जाया बे नाया माने ओंखाम जायो ओंखाम संना होनांगौ बिसोरनो ओंखाम संना होबाथाय बिराद देरो नाया बिराद देरो बेखौ फिसिनो एक्सट्रा फुख्रियाव फिसियोब्लाथाय नोङो हमना ला बिगासे फुख्रियाव नोङो
300टा फिसिजागोन 1 बिगायाव 300टाबा नों 3 कुइन्टेल केजिसे गरैनो बे नायाथ' केजिसेल' थायाना बोसोरावनो 2 केजि 2.5 केजि बानायनाय बेखौ नोङो जुदि आदार जाहोयोब्लाथाय सानसेयाव नोङो जुदि 300टा नानो खोब नांगोनब्लाथाय 2 केजि माइरं संनानै जाहोनांगोन नोङो 2 केजि माइरंनि दामा हमना ला जोंनि माबा थाङोबाथाय 15 थाखा 30 थाखा सानसेयाव 30 थाखा खरै नोङो 4 मासाव हमना ला सानसेयाव 30 थाखाबा 900 मासाव 900 खरै 4 मासाव 9 4 गुन 36 3600 थाखानि ओंखाम जाहोयोब्लानो नोङो बिनि आदार होनायनि खरसानो जोब्बाय हमना ला नोङो 1.5 केजि खरै मेक्सिमाम 1.5 केजि खरैबाबो 4 कुइन्टेल 4 कुइन्टेल नानि दामा 160 थाखाथ' मोनखाथारगोन नोंनिखै फायखारि रेटआव 1600 थाखा खरै बेसेबां जोंनि बे नानिस्रुइ माने मोजांसिन जायो दा नोंथाङा जेनेबा दा बेखौ प्लेनिं खालामदों आरो ना प्लेनिं खालामदों बेबायदि फुख्रि मोनथ'वाखै मोनोब्ला बेखौ खालामगोन आरो दा सालानि होननानै बुङोब्ला बांसिनानो नैबे रुपसान्दा बिदिनो रौ बे फैयो आरो दा नोंथांमोननिया बिदिबायदि फानजानाय अबस्थायाव बा रौखौ बिदिबायदि फाननो हानाय माबायाव दं नामा बेबादिया दा थाया बेखौ नै दा जोङो माबानि सिगांनो फानजोबग्रोयो बे नाखौ मागोआवनो फानजोबनाय जायो बेबायदि गेदेर नाखौ मागोआव एसे दामा बुरजा जायो नालाय बे समाव माने मागोआव हाबाबो थायोथ' बेयाव माने गेदेर नाया गासिबो थांजोबनाय जायो दा नोंथांनाव ओरैनो बे फुख्रियाव दा उनाव नुहुरदों नङा होमब्ला दा बेवहाय बेसेबांसो अजननि दा ना दं बेयाव भौका ओमफ्राय सिलभार बेनिफ्राय आरो ग्रास बेखिनिया गेदेर ना दं भौकाया 1.5 केजि अजननि दङ 1.5 केजि दा बेखौथ' 1.5 केजियाव फाना जोङो 2.5 केजि 2 केजि जायाब्ला बे माने फानखांनायनि दा लाखिनायसो नाथ' दा जोङो बैसागो दा दैयाव फुल दै जानाय लोगो लोगो बे नाया 2 केजि जाखागोन ओमफ्राय बेवहाय बेसेबां बोसोरनि ना बेयो थांनाय बोसोरनिसो थांनाय बोसोरनि दाखौ जुदि नायोब्ला 2 बोसोरनि थांनाय बोसोर माने थांनायाव माबायाव हेगारनाय ना बेयो थांनायाव आसार मासाव हेगारनाय ना नै दा आसार मासाव फानफिनगोन माने बोसोरसेयावनो फाननाय जायो बुंनो थाङोब्ला थांनाय बोसोरनिसो होन्दों थांनाय दैज्लाङाव हेगारनाय माने एबार दैज्लाङालागैसो बोसोरसे जागोन बोसोरसेयाव फानजानाय जायो आरो नाया बोसोरसेयाव फानजानाय जायो इयाव 2.5 किल' 2.5 किल' जागोन जायो गोबां गिदिर जायो दा बे माबायाव जेनेबा जाखिनि ना दङ दा बेखौ बेसेबां गेदेर नाखौ आरो फिसा नाखौ माबाफोर दामा फाराग थायो नामा दामा फाराग थायो दा बेसेबाङाव फानो नोंथाङा फिसाखौ एसे ओरैनो दा मिडियाम टाइप माने जोङो रौ मिरगा आरो बाटा बे जाबाय जोंहा केजियाव 8 10 गाखोनाय बे नाखौ जोङो फानो 160 माने फायखारि रेटआव 160 बेनिफ्राय ग्रासआ जाहैबाय 220 गेदेर बा ना फिसाबा 1.5 केजि मासेया 1.5 किल' जानायखौ 1.5 केजि बेनिफ्राय आरो फुवान हिसाबै हरो जोङो मासेयाव केजिसेयाव हमना ला 10 गाहाम जानाय बा 8 गाहाम जानाय बे 250 ओरैनो एबार एसे ग्रास काटआ एबार एसे डाउनावसो फानदों माने जोंखौ थांनाय बोसोरनि ना बियो फुवान हेगारनानै जों माने गोबां फुवान हेगारनानै माने बेखौ गिटिस हिसाबै लाखियो माने एबारनि नाखौ फैगौसो फेदेरगोनथ' ग्रास नाया बोसोरसेनि नाखौ बोसोरसे फेदेरनो हायो खम हेगारनांगौ खिन्थु जों आरो बिजनेस लाइनाव लायो नालाय माने हमना ला नै दाथ' जों फुवान मोना दा आरो फुवान मोनाबाथाय जायफोरनि फुख्रिया बोसोरसेनिल' फुख्रि माने दैया रानो बिसोर नै दा गोदान दै जानायाव माने ना नागिरना मोनाना बेयाव ना हरनो थाखाय जोङो माने बेखौ लाखिना दोननाय जायो आरो माने बेखौ लाखिना दोननानै नै दा गोदान जायफोरना फुख्रिया गोदानै दै जाबाय बेफोरसो लाङो माने 160 आरो माबाया एसे गेदेरा 220 ओमफ्राय भौकानि दामा जाबाय 280 भौका नाया ओमफ्राय कमल काटफोराबो दं कमल काटआ बै माबायानो 220आनो थाङो दा बे रेटआव फानो आरो ना दा नोंथांनाव जेनेबा बे नाखौ गोबां जायो नालाय दा बेवहाय गुबुननिफ्राय बा गुबुन साप्लाय हरो नामा
साप्लाय हरा बेबायदिनो जोंनि गामि गामि फानग्रा माने बाजारफ्राव जिरायना फानग्रा बेफोर फायखारिफ्रा बोफैयो बिसोरो बोनानै लाङो ओरैनो खनसे बोगासेयाव बेसेबांसो किल' फाननाय जायो 80 केजि 1 कुइन्टेल ओरै लाङो आरो मानसि हमना ला दिनै जुदि बेफारिया बुरजा फैदोंबाथाय दिनै बुरजा ना थांगोन जुदि मालाबा सोरबा बेस्थ' थाबाय दिनै आं बेफाराव थांला बेफारि स्टाफा बुरजा जायो आरो बिसोरो 8 जननिफ्राय 10 जननि गेजेराव जायो 10 जन फैयोब्लाथाय 2 कुइन्टेला मथा मथि माबा 1 कुइन्टेला थांखायोआनो मथा मथि 1 कुइन्टेला थांखायो दा हिसाबाव माबायाव जेनेबा फायखारि फैनाय लोगो खोन्था फायखारि फैनायजों लोगोसे खोथा आरो जिखिनि मार्केटिंनि सुबुंफोर बिसोरो माने जाय बाजारफोराव फाननाय दा बिसोर आरो दा जेनेबा नोंथाङा 160आव नोंथाङा बेनिफ्राय हरो फिसा फिसाखौ बिथांमोनाथ' खमसे खम बेवहाय 250 करि फानो 250 फानो 200 हमबाय 200 हमब्लाबो बेखिनिया मुलाम्फायाव थाङो दा नोंथांनि जे फुख्रि बे फुख्रियाव इउजुवेलि दै थाबाय थायो ना नोंथाङा दै होनाय जायो दैया थाबाय थायो होलायाबाबो जायो थेवब्लाबो माने दै होनांगौआ गोनांथार मानो होनब्लाथाय दैखौ सोलायना होआब्लाथाय जों जि ग्रास काटनो आदार होयोना बिनि खिया जाबाय गोबोरसोथ' गोबोर नालाय माने गोजां बोथोराव माने गेस जानो नागिरो दैया खम थायो नालाय गेस जानो नागिरो दा दैखौ गोदान होना होब्लाथाय बै गेसनि बिजाला दानलांबाय थायो माने आरो दै जुदि गोदान होबाय थायोब्लाथाय मानसिफ्रा होनो नाया लायनो गोजां बोथोराव देरानो दै होब्लाथाय नाया देरो 12 मास देरो माने गोजां बोथोरावबो देरो नाया दै होनो हायोब्लाथाय माने दैखौ एसे माबा खालामबाय थानांगौ आरो ना दैखौ होबाय थानांगौ चेन्ज खालामबाय थानांगौ दै गोदान होबाय थायोब्लाथाय नाया 12 मास देरो बड'लेण्डआव थानाय बा बिटिआर ओनसोलाव थानाय आरो आसामनि खना खनला जायगाफोराव थानाय जे सुबुंफोर बेयो जाय न'खराव जायना फुख्रि दङ दा बिथांमोना जिहेतु न'आव जानो थाखाय फिसियो नाखौ दा बिथांमोननो जे नैबे नोंथाङा जेरै कमार्शियेल लाइनाव लांदों दा बे बेलायाव दा बिथांमोननो नोंथाङा माबाफोर मेसेज होगोन नामा जे ना फिसिनानै बेबायदि जिउ खांनो हायो बा स्टेन्ड जानो हायो बेनि सोमोन्दै एसे बिथांमोना माबाफोर एडभाइस होगोन नामा एडभाइसआ होनांगौ दङ माने होनोबो नांगोन आंल' रोंनानै थाब्ला जाया गुबुननोबो फोरोंनाया नों रोंनायखौ गुबुननो फोरोंनायासो गुबै थांखि जानांगौ सुबुं माहारिनाव अब्लासो जोंनि गासैबो माहारियानो जौगालांनो हागोन बेखौ नोजोर बोनानै आं जोंनि गासै जौगाखांनाय सेंग्राफोरखौ लोगोसेनो जायफोरनि न'खराव अलरेडि फिसारि दंखायो नाथाय बिथांमोना फिसारिखौ मोजाङै बाहायनो रोङाखै बिथांमोनखौ जोङो बिथोन होगोन फिसारिया गेदेरानो जाबा उन्दैयानो जा फिसारियानोखा बे फिसारियाव नोङो गेदेराव हमना ला जोङो गेदेर फिसारियाव 2 बिगानि फिसारियाव जोङो 1 लाख खामायो बा बिनि सायावबो थाङो बा नोङो फिसा होननानै माने खामायनो हाया होननानै साननो नाङा बेयाव नोङो ना हेगारनाया ओरैबायदि जानांगौ हमना ला नोङो नांगौखिनिल' ना होनांगोन नांगौनि बारा होब्लाबो नाया देरा आरो ना होयोब्लाथाय नों आदार होनाया गोनांथार आदारखौ जोङो जाबादि होयो बेबायदि नोंथांमोना होलायनो नाङा हमना ला आं बुंनोसै नोंथांनि फुख्रिया जेनेबा आधा बिगा न'खरनि आधा बिगा बा खथासे फुख्रि बै फुख्रियाव नोंनिया 12 माह दै थाया गोदानै दै थायो हमना ला मेसेङाव दै गैला नै दा दै जाबाय दै जाब्लाथाय नोंथाङा माबायदि नाखौ हेगारनांगोन आं नोंथांनो बिथोन होनोसै नोंथाङा बेबादि माबायाव फुवान होनाङा गोदान ना होनाङा गिटिस हिसाबै हो नोंथाङा 20 केजि दै हो रौ मिरगा बाटा प्लासै नों 20 केजि ना हो बेयाव नोङो भौका होदो 4 बेनिफ्राय ब्रिकेट होदो 4 सिलभार होदो 4 ग्रास होदो 30टा